Middle. बे नाव जावै जायगायाव थायोबा दबेयाव थायोबा बेखौ जाजाया। Everyone, welcome back to my channel. जोङो दिनै सलरपारायाव थांनो नागिरदों। सलरपारा दा आं जोंनि मिडुला फंनैसो बुंगोन। Hey everyone, welcome to the Valley Bosmotary channel. गिबियावनो बयखौबो बरायना लाग्रोनाय जाबाय। जों दा बरथलायाव दङ। न'निफ्राय फैनानै जों बेवहाय दसे रेस्ट लाफैनाय जाबाय। बेजों लोगोसे जोंनि माखासे लोगोफ्रा दा लान्च खालामगासिनो दं, आफ्टारनुन लान्च। जों एसे अर्लियर बिसोरनि सिगां जाग्रोनानै थाबायमोन, स' बिसोर एसे लेट फैनायनि थाखाय बिसोर लेट दा जाबाय। जों दसे समनि उनावहाय जों ओंखारलांसिगोनानो बेनिफ्राय अननानै नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौहाय। So thank you मिडुल। स' गाइस होमबा भिडिअआव लोगो मोनगोन। जों दा बिसोरखौ नेगासिनो लोगोफोर साथाम ओंखाम जादों। नै जों दा काराव जिरायनानै दं। बिसिनिनो काराव जिरायनानै दं। बिसोरखौ नेगासिनो आरोना। बिसोर फैबानो जों ओंखारलांसिगोन। स' गाइस भिडिअआव लोगो मोनगोन। गाइस जों दा थांगासिनो आरोना। जों दा फैबाय, जों दा काजलगावसिम मोनबाय। जों दा थांबाय थागोन। स' नोंसोर नायलांबाय थाबानो जाबाय। नै मा फेक्टरि बेयो? साहा फेक्टरि। साहा बानायग्रा ना बानायग्रा? जेन'बा बाव मा जागोन? ओरैबायदि समायना बानायबाय नै। ओरैबायदि समायना, बिउटिफुल। माबा जागोनलै? हटेल। हेलौ गाइस, जोङो दा माबा कारिगाव मोनसै आरोना। फाइनालि जों माबा कारिगाव मोनफैबाय। मिडल। Bismuri. थांखो सलरपारा खनबेसे जागोन? खेबथाम जाबाय दा। नोंलाय? फार्स्ट टाइम ना मिडल? फार्स्ट टाइम। आं सेकेन्ड टाइम। दाखालि थांनाय इन्डिपेन्डेन्सआव रायनाव बिसोरजों। स' गाइस जों दा फैयै नै माबा मोनफैबाय आरोखि ना, फरेस्ट मोननायो। फरेस्ट अफिस, सरलपारानि फरेस्ट अफिस फार्स्ट मोननाया। ओमफ्रायो दा बुंदों आरोखि ना बिसोरो दा नुफैबाय थाङो आरोना, माने बन्द' खालामबायनो दिनैनिफ्राय जानुवारिनिफ्रायसो खुलिसिगोन। दा रिकुवेस्ट खालामदोंमोन जों थांनो होननानै, ओमफ्राय गैया थिनहरासैबा नै माखासे फेमिलिफोरखौनो थिनहरासै। लकेसनखौनो चेन्ज खालामबाय जों। दा जों सरलपारा फैदोंमोन नालाय आलदायाव थांसिगोन आरोना, आलदायावहाय थांनाय जायो। डाइरेक्ट दिरुबिलाव थांलाय मैगुरा। गान्दा एयारबेल मोनफैबाय जों नै।
गाइस जों देरबिल मोनफैबाय नै जों दा जानाय लोंनाय एसे माबा खालामबाय खरस जों दा थांसै एसे इयाव जिरायनानै जाहैलाबायनोसै आरोना नायदो जों दा देरबिलाव दंसै नै देरबिल मिडल ओइ गोसोखौ रंजानायबो मोनबाय गोजोननायबो मोनबायलै ओइ दैयाव थांनो नागिरदों एसे दैयाव माबा दै दखानाव हाबनायाव दै एसे बोराया सुनै खोलना दंलै एसे नांला सुनो आरोना देरबिलनि लामाया नै गाइस हाब्रु गोजा देरबिलनि लामाया ओरैसे एसे नै सायख' सायख'सो फैबाय जों हाब्रु गोजा अ माय गड आंखौ मैसोजों फट' खेबदो दे आंबो रादि माने मा बुस्थु गांगा थेफा होनो बेखौ मा होनो मा बुस्थु मा ना गांगा थेफा गांगा थेफा जाजायो मा ना होनो गांगा थेफा होनो ना गांगा थेफा औ बहाय मोनो बेखौ बावनो बेयावनो बे दैयावनो ना बे नाव जावै जायगायाव थायोबा दबेयाव थायोबा बेखौ जाजाया जाहैदों माने बेबायदि नाव जावग्रा जायगा गैयाबा औ बेखौ जाजाया जाहैदों बे नाखौ माने जेनेबा मानो हामा जाहैदों बेखौ नेम दङ जाहैबाय नेम दङ लोमजानाय साजानाय एसे नायबावनो दांनाय नामा आंखौ दांनायसै एसे नै मा ना होनोमोनलाय गांगा थेफा गांगा थेफा ना नै रायजोफोर अ माय गड फार्स्ट टाइम अरो खुगायाव होबासो हरगोन नैबे नै अ गाइस गांगा थेफा गाइस मोनसे खोथा नै बे नाखौ बे नाव जावै जायगानि दै मा मोनलाय नाव जावै जायगाया दैयाव जाय दैयावहाय नाव जावा ना बे दैयाव मोनोबा बे नाखौ जानो हामा जाहैदों गोरा जायोना जाजायो ना गिलायलाङोलै बोरैबा फाग्ला जाबाय हालखा जाबाय नै नै बे थैयाखै बे दासो गांगा थेफा ना नै उल्थायबायसो हारसिं बेथा ओरैजा औ फोथाब ओंखारदों ना नै बेथा ओरैजा नै नैबे आदायानो बे गांगा थेफा ना होनो बे नाखौ दिनै जोंनो गिबि खेबजेनबाय आरोना आदानि अननायावहाय आइयो गांगा थेफा ना नाखौ लांदे थांनो नंला नामा इयो दैयावबा राखाङो आदाया जोंनो नैबे ना मानियाखौ हरबाय औ जों दा बेखौ लानो थांगोन आरो ना आदानिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय थेंक इउ आदा दे औ जों बे ना मानियाखौहाय बथल लाबोदोंमोन जों बथल हास'नानै जों लांसिगोन बे नाखौहाय नुफेराखैमोनलै आदा मालाबा बेरायफैबा लानानै थां नै लेखाफ्रावबो नुफेराखैमोन आरोना आंबो फार्स्ट टाइम नै नै बावबाय अफार बार लाबा बे माबायो खिथुआ बोरैबा सोमगोन बियो बोरैबा दै हगारबानो सोमगोन बे दा आराम आं माबा